हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आं मोनसे भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर। दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय जोंहा थालिर फस्लानि थाखाय मा होनो बेखौ खारैनि थाखाय थालिर आथिया दानगासिनो दं आरो नै बेयावहाय। दायो आं बिनिखायनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै दानखांबाय आरो दायो रोगागासिनो दङ रानि बिफाया रोगाबाय, इनिफ्राय आंबो रोगाबाय थानोसै। नै सिखाया इनिफ्राय नै थालिर मैखुनबो दङ मोनसे, बेसेबा गिदिरनो आरामथार। बेखौ बेसे माबाबावनो ना दहाय बायदों थाङासै बायदों दानाबा मबाइलाव नांगोनहाय। Mami, akhirnya. Tạm bị nếu không, ra đồ. Nhóc, mà lấy bác khé, mà xe khé chưa? 이마 쉐 봄. 시간. 날라지. गावजों समान खामाथो थालिर मैखुनाबो। नोंफ्रायसो जौसिन जाहां जालायबावनाय ना मामि? दे थिखांबाव। थिखांनो हागोन ना हाया? थिखांनो हाला बेनिफ्राय। Akhirnya apa? Oi, garbaisो. Ayo nang. Kalian nih, kamu. आबौनो साथा? आबौआ साथा लायालासिनो मावबाय। जिन्नोसै दाना आं खारैखौ। ओंखाम जानोसै आं दानिया। थालिर फस्ला जिन्नानै बिराद ओंखाम उखैनाय मोनखाबायमोनहाय। मेंनानै जानोसै आं दाना। बरिया गोथाव जानोसै। ओंख्रिया खुमब्राजों दाउ बेदर लोगोफोर। बरिया गोथावखा। सामब्राम गुफुर नै। लखबजोबना लाखानोसै आङो।
खुमब्राजों दाउ जा गोथावखा दाउ बिखानि बिराद गोथाव सामब्राम गुफुर daw kangkong. Kan sana. Album. Amat takut. Này à, không chơi. Đây là có trồng. Alo đừng. Đây là. Hấp đừng. Không nóng bà. Tao bắt đầu nóng à đấy. जा गोथाव जाखादों खुमब्राजों दाउजों जायोया बिराद गोबाव जाबायमोनलै जोंहा बिराद गोथाव जादों सामब्राम गुफुरा गथा होनायासो जि गोथाव जादों जानो रुब-रुबनो गेलेनाया ओंखाम जानो फैगासिनो मामिया गुजुस्रेमलायबायहाय सोरबा रायखांबाय खोमा ओंखाम जानायाव नारेंआबो गोमोन दैसब-सब गोथाव जाथारदों गोखैबो दं दाना लोगोफोर खारै जिनखांनानै दुगैखांबाय दाना मोनाब्लिबो जाबाय आरो बेनिफ्राय खारैखौहाय आङो जिनखांजोबनोनो हायासै बे खारैया ओमफ्राय गाबोन फुङाव सिखारनानै माबानोसै जिननोसै माने बिराद सान्दुं गोसाथार नालाय बिनिखायनो जिननो हाजोबदिया सानसेयावनो हाजोबा खारैखौबो बुरजाथार दानबायना बेनिफ्राय जिनजोबनो हायासै सान्दुंआबो गोसाथार नालाय बेनिफ्राय एसे सायहा नांनायाव जिनबाय आङो ओमफ्राय बाबायाबो जिनदों आरो जों सानैबो जिनदों होमबाबो जिनखांजोबनो हायासै गाबोन फुङाव अखा नायबानो जिननोसै सायहा जाबाथाय सान्दुंआव जिननो हाया नालाय बेनिफ्राय नैबेखिनियाल'सै आरो गाबोन फुङाव थाब हासिगोन नैबेखिनिया नैबे नुनायखिनिया जिनखाजोबना दोनबाय नै बाबाया जाहोना बेनिफ्राय नै बैथिंजाय जिनखांनाया नै
रोजा ओमफ्राय बैखिनिया एसे रानज्रबहां जालायलायबाय नै सान्दुङा गोसाथारमोन नालाय दहायो इनिफ्राय जोंहा मामिया गेलेलायबाय नों मा गेलेलायखो बालायावलाय हो मा गेलेदों थैस बालायाव गेलेयाना दासो माबानाया दुगैखांनाय मानसियालाय मानो गेलेबावखो नोंलाय बालायावलाय सिखार सिखार दे ग्रे ग्रे फुंनि सिखारनानै दाउ आदार होस्रांनानै लाबाय आरो आङो नै दाना खारै जिन्नोसैलाय लोगोफोर फुङावनो सिखारनानै मोखां सोखां सुखांजोब्बाय आङो दाउ आदार होस्रांखांनानै लानानै इनिफ्राय दाना खारै जिन्नायनि आराम्भ खालामसैलाय आङो थोरसि लथा सुखाजोबनानै दोनखादों नालाय हरावनो आङो फुङावनो सिखारनानै माने खारैखौ जिन्नो होननानै सान्दुं जाबाथाय जिन्नो हाया जे ओंखायनो माने आङो ओंखाम सङाबालासिनो एकदम बेखौसो मावग्रोथारनोसै आरो दिनै खारैखौ जिनग्रोथारनोसै आङो जिन्ना लानोसै आं दाना नै बेखिनियानो मैयानो देखायखादोंमोन नालाय आङो मोनाबिलियाव दाना जिरायनानै जिनबाय थानोसै आं नै थुल लाखादों दामफ्ले जिरायनानै जिनबाय थानोसै जिनसिननो बाय जिननोसै दाना जा इन्टारेस्ट मोनखायो आं लोगोफोर जिननो थालिर फस्लाखौ खारै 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 माने खारनायखौसो सानगोन खारै गोबाब जाग्रा खारै खारैसो जिन्नाय जाबावो एकदम जिरायनासो जिन्दों आं नङाबा बेनिफ्राय माने बिराद मोजां मोनो आरोना आङो जिन्नो नै गोरलै गोरलै गुरै थम' थम'नो जिन्नो जा इन्टारेस्ट मोनखायो आं बेनिफ्राय बाबाया जोंहा नै थख' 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 बेबायदि खुलिजोबना दोनखादों आरो जिनखाजोबनानै बेनिफ्राय आंहा जिनबायल'था हाबायल'था आरो नै दाना आङो खारैखौहाय जिनखांजोब्बाय आरो नै लामजोबनानै दोनबाय इनिफ्राय नै बिराद रोजा जादों नै एसे रानबासो गोबा जासिगोन बियो ओइथिंजाय मादाखौ दानफ्ले फोरानदों आङो बिराद बुरजा लामखाबाय आं माबा बिराद बुरजा जिनखाबाय आङो गोबाव थांखासिगोन खोमा ओमफ्राय जोंहा बयबो खामानियानो खामानि जादों दामानि नै बिथिंजाय दाख्लै मैगं फोनाया आं नोंथांमोन एसे देखायनोसै दे नैबेयावहाय नै मुला फोनाया रज'बाय नै आंना नै रानि बिफाजों आंजों दाख्लै फोदोंमोन बैयाव लाफाबो नैयाव लाफा फिसा फिसा नै रज'दों दाख्लै अखा हानानै एसे बोरैबा जादोंहाय बिनिखायनो माने एसे गेसें जाबाय आरो माबायदि जायो नायनोसै दा बेखौनो जेवरा होगासिनो दं आरो नै बाबाया रानिया दंफां गाखोदों नै जोंहा इनिफ्राय नों हारसिं गाखोदों उन्दु दंफाङाव उन्दु दादायालाय बा इमान गोजौ गोजौआव गाखोना थादों आरो फैदो इनिफ्राय दाना नै आंना ओंखाम ओंख्रि संग्रानि लाहार फाहारफोरखौ नायनोसै एसे इनिफ्राय नै बैयावहाय आङो जुमाय संना दोनदों एसेनो बिश्वकर्मानि थाखाय संदोंमोन जागोन ना जालाथाय नै दिनैसो सोखांनांगौ इनिफ्राय नै बेयावहाय आङो माबाखौ थालिर फस्लाखौ नै गोरलै गोरलै आराम थथाम जिन्नानै दोनदों आं जानो थाखाय इनिफ्राय नै मैखुनखौबो जाथ'वाखैनो दाबो ओमफ्राय मा ओंख्रि संदों नायनोसै जोंहा रानि बिफायासो संदों दै दिनैहाय आं सङाखै नै भिन्दि ओंख्रि लेडिस फिंगार होनलायदो आरो बेनिफ्राय बियो ओंखाम दाना जानांसिगौल' जगार जाखाजोब्बाय नालाय भिन्दि ओंख्रिजों बेनिफ्राय दाना आङो दुगैहैनोसै आं दानिया नै खामानि मावनानै जाय ब्रें ब्रें जालायलायबाय आङो थालिर फस्ला जिन्नानै बेनिफ्राय दुगैखांनानै ओंखाम जानोसै बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय